जिसु ख्रिस्टनि बाखनाय जानाय जाथोंसै आरो जय मसीह होननानै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसे बयबो नायगिरि नोंथांमोनखौ दिनैनि बे गोदान भिडिअनि गेजेरजों बरायदों। अनजाग्रा आंनि नायगिरि लोगो नोंथांमोन, दिनै आं नोंथांमोनखौ मोनसे गोनांथिथार सोंलु सोंनो नागिरदों। बे मोनसे बेबायदि सोंलु जानो हागौ नोंथाङाबो माब्लाबा नङाबा माब्लाबा नोंथांनि गोसो इसिङाव बबेबा खनायाव नोंथाङाबो बे सोंलुखौ सोंबायबो जानो हागौ। बे सोंलुआनो जादों, जुदि थारैनो इसोर दङब्ला बै इसोरखौ आं मानो नुनो मोनाखै? जुदि बियो दंमारोब्ला बियो आंनिफ्राय मानो गोजानाव दं? आरो जोबथा सोंलुआनो जादों जाहैबाय, आं जुदि बिखौ नागिरनो हास्थायोब्ला अब्लाना आं बिखौ माबोरै नागिरगोन? आरो जानो हागौ जायफोरा दिनै आंनि भिडिअखौ नायगासिनो दं, नोंथांमोननि गेजेराव सोरबाया इसोर फोथायै सुबुंबो थानो हागौ, जायखौ नास्तिक होननानै बुङो। आरो बै नास्तिक सुबुंफोरा बुङो जाहैबाय जे आं इसोरखौ फोथाया, जों इसोरखौ मानिया होननानै बुङो। नाथाय आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांखौ बेखौनो बुंनो नागिरदों दि जानो हागौ नोंथाङा इसोरखौ रेजेक्ट खालामाखै, जानो हागौ नोंथाङा सैथो लामाजों इसोरखौ नागिरनोनो रोङाखै, बेनिखायनो नोंथाङा इसोरखौ नुनो हायाखै, बेनिखायनो इसोरखौ नोंथाङा मोननो हायाखै। बेनिखायनो जानो हागौ नोंथाङा सासे इसोरखौ फोथायै नास्तिक जानानै दङ। मानोना सैथोआ बेसो अनजाग्रा आंनि नायगिरि लोगो नोंथांमोन, इसोरा थाखुमानानै थायाखै, बियो गोमानानै थायाखै, बियो खारनानै थायाखै, नाथायब्ला जोंसो लामा आन्दायनानै दं। जोंसो इसोरखौ गोरोन्थि जायगाफोराव नायगिरो। जोङो इसोरखौ बेसाद मुवा बुस्थुफोराव नायगिरो, जेरावहाय इसोरा माब्लाबाबो गोदोनिफ्रायनो थाखायाखै। माब्लाबा जोङो इसोरखौ धोरोमाव नायगिरो, मानोना जायखौ जों धोरोम होननानै बुंनानै लादों, धोरोम होननानै जोङो खौसे जादों, बे गासैखौबो मानसि माहारियासो बानायनानै लादों। मानसि माहारियासो हानजा बानायनानै मुं होनानै लादों आरो बेखौ धोरोम बानायदों। आरो जोङो बै हानजाफोराव जोङो इसोरखौ नायगिरो। आरो जों मानसिफोरा साननानै लाबाय, दानानै लाबाय जे माखासे नियम खान्थिफोरखौ खालामनायनि गेजेरजों, मावनायनि गेजेरजों, रिचुवेल्सफोरनि गेजेरजों जानो हागौ जोङो इसोरनिसिम सहैनो हागौ खोमा होननानै जों मानसिफोरा खालामबाय। नाथाय सैथोखौ खोनासं, इसोरा बबेबा बिल्डिंआव खाख्रबनानै दोनजानाय एबा बिल्डिंनि सिङाव बबेबा न'नि सिङाव दोनजानाय नङा। इसोरा बबेबा गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय नियम खान्थि परम्पराफोरनि सिङाव गैया। अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, इसोरा माबा मोनसे सिस्टेम नङा जेरावहाय जोङो जायखौ फल' खालामोब्ला, उन सङोब्ला जों जेन बिखौ मोनगोन, बे नङा। अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, परमेश्वर एक रिलेशनशिप हे। इसोरा मोनसे सोमोन्दो, मोनसे गोथां सोमोन्दो, मोनसे जिबित अनुभब। आरो माखासे सुबुंफोर दङ जाय सुबुंफोरा इसोरखौ साइन्स आरो लजिकनि गेजेरजों नायगिरो। आरो बिथांमोन बायदि सुबुंफोरा बेबायदि बाथ्रा बुङो, डेट मिन्स जायफोरा साइन्स आरो लजिकआव इसोरखौ नायगिरो, बिसोर बुङो जिया नुजायो बेसो सैथो, जायखौ नुनो मोनो बेसो सैथो होननानै बुङो। नाथाय दिनै जायफोरा साइन्स आरो लजिकनि बाथ्राखौ बुङो, बिथांमोननि थाखाय मोनसे सोंलुखौ होनो हास्थायदों। नोंथाङा बारखौ नुनो मोनोना? नोंथाङा अननायखौ हमनो हायोना? एबा गोसो थोनायखौ हमनो हायोना? दिनै जोङो जोंनि मेगनजों बारखौ नुवा, जि मोजां मोननाय, अननाय, बे अननायखौ जोङो हमनो हाया। नाथाय अब्लाबो दिनै जोङो फोथायोदि बेफोर दं, बारा दं, अननाया दं, बेफोर एक्जिस्ट दं होननानै जोङो फोथायो। थिग बेबायदिनो इसोरखौ माइक्रस्कपजों नुनो मोननो हाया, नाथाय जोंनि गोसोजोंसो मोन्दांथि मोननो हायो। आरो माखासे सुबुंफोर दङ, माखासे मानसिफोर दङ जायफोरा इसोरखौ बुहुमनि गोबां बेसाद मुवाफोराव, बुस्थुफोराव नायगिरो। जेरैहाय थाखा फैसा, धोन दौलत, रांजों मुंदांखा जानायजों, साक्सेस जानायजों, रिलेशनशिपफोरजों जोङो नायगिरो। जों सानो जे जोंनियाव जेब्ला धोन दौलत, थाखा फैसा, साक्सेस बेफोर बायदि गासैबो सफैगोन, अब्लाना जोंनि गोसो इसिंनि जिथु उदां जायगा दङ, बै उदां जायगाया सुफुं जाजोबगोन होननानै जोङो साननानै लायो। नाथाय सैथोआव अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, मा जालाङो मोनथिगौना? जेसेबां जोङो बैफोरखौ मोनलांबाय थायो, एसेबांनो जोंनि गोसो इसिङाव लांदांसो जालांसिनबाय थायो। मानोना मानसिनि बे गोसोआ बे बुहुमनि थाखाय दाजायाखै, नाथाय बियो इसोरनि थाखायसो दाजादों। अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, दिनै आं बे गासै बाथ्राफोरखौ नोंथांमोननो बुंबाय थानायावनो मोनसे सल'खौ गोसोआव फैदों। सासे सेंग्रा दङमोन, बियो गोबां गियानिमोन, इन्टेलिजेन्टमोन, बियो गोबां लजिकेलमोन, आरो बियो अरायबो सानफ्रोमबो बेबायदि बाथ्रा बुङोमोन, इसोर गैया, इसोर गैया, इसोर गैया होननानै। बिनियाव मोनफ्रोमबो सोंलुफोरनि फिननायफोरा थायोमोन, आरो मोनफ्रोमबो दान्थे बिदान्थे बाथ्राफोरनि
फिननाया बिनियाव थायोमोन। डेट मिन्स काउन्टारखौ बियो होनो हायोमोन। नाथाय सानसेखालि बिनि जिउआव मोनसे बारहुंखाया फैबाय, जेरावहाय बिनि होनाय जि फिननायफोर दङमोन बै फिननायफोरा बेसेन गैयै जाबाय। बियो गावनि गोजोननायखौ खोमानानै लाबाय, रंजानायखौबो खोमानानै लाबाय आरो बै हरखालि बियो गावनि खथायाव सिरि सिरि हारसिं जिरायनानै दङमोन। बै समाव बिजों लोगोसे रावबो अडियेन्सफोर गैयामोन, दान्थे बिदान्थे खालामग्राफोर गैयामोन। नाथाय बिजों लोगोसे दङमोन खालि बायग्लिनाय जिउ, बायग्लिनाय गोसो। आरो बैबायदि थासारियाव बे सेंग्राया गावनि जिउआव गिबि खेबनि थाखाय बेबायदि बाथ्राखौ बुंबाय, अ इसोर, नों जुदि थारैनो दंमारोब्ला नों आंनो दिन्थि, बेबायदि होननानै बै सेंग्राया बुंनायसै। सार अन्थाइबो गोग्लैयाखै, अख्राङाव मोफ्लामनायबो जायाखै, नाथाय बिनि असान्ति गोसोआव हरखाबैनो सान्तिया फैबाय, गोजोननाया फैबाय। मोनसे बेबायदि गोजोन, जाय गोजोनखौ बियो माब्लाबाबो मोनफेराखैमोन जिउआव, बेबायदि गोजोनखौ बियो मोन्दांथि मोननो हाबाय। आरो बै सानखालि बेखौ बियो बुजिनो हाबायदि जे इसोरखौ फोरमान खालामनायजों जाया एबा फोरमान खालामनो हाया, नाथाय एक्सपिरियेन्सजोंसो खालामनाय जायो, एक्सपिरियेन्ससो खालामनाय जायो। डेट मिन्स मोन्दांथिसो मोननो हायो इसोरखौ। बै हरखालि बे बाथ्राखौ सेंग्राया बुजि मोनबाय। अनजाग्राफोर, जुदि दिनै सोरबाया आंनियाव बेबायदि सोंलुखौ सोङोब्ला, सासे नास्तिकआ इसोरखौ माबायदि मोननो हागौ बेबायदि होननानै जुदि सोंलु आंनियाव सोङोब्ला, अब्लाना आङो फिननाय होगोन, अब्लाना आङो बुंगोन, नोंथाङा गिबियावनो सैथो जाग्रो होननानै। इसोरनो नोंथांनि पारफेक्ट जानायखौ गोनांथि गैया। इसोरा नोंथांनि अनेस्ट जानायखौ हास्थायो। डेट मिन्स नोंनि सैथो जानायखौसो हास्थायो। अनजाग्राफोर, नोंथाङा सोंलु सोंनो हागौ, नोंथाङा गोनो गोथो जानो हागौ, नाथाय नंखाय दाजा, नाथाय फेक दाजा। गावनि गोसो इसिङाव बास मोनसेल' बे बाथ्राखौ बुं, इसोर, नों जुदि सैथोआवनो दंमारोब्ला आं नोंखौ बुजिनो लुबैदों एबा बुजिनो हास्थायो, बेबायदि होननानै गोसोआव बुं। बिनि उनाव नैथि बाथ्रा, गावनि गोसोखौ खेवनानै हो। मेलेमजोंल' सानबाय थानो नाङा, मानोना इसोरखौ लजिकजों मोननो हाया, इसोरखौ फोथायनायजोंसो मोनो। आरो फोथायनायाबो खावसे जानो नाङा, आधुरा फोथायनाय जानो नाङा। फेथआ मोनसे ट्रास्ट, जेरावहाय आगानसे जोङो आगबारिनो हायो आरो खोमसिनि गेजेरावबो जोङो थाबायलांनो हायो। आरो बिनि उनाव अनजाग्राफोर, मोनसे आरजनि गेजेरजों जागायजेन। आरजआ माबा मोनसे गुलाय गुजाय कमप्लिकेटेड माबा मोनसे बेसादफोर बायदि नङा। आरजआ मोनसे सावरायनायनि राहा लामा, जेरावहाय नोंजों आरो इसोरजों सावरायनाय जायो। माबा मोनसे गोदै गोदै बाथ्रा, माबा मोनसे गोदै सोदोबनि गोनांथि गैया, नाथाय खालि गोसोनि बाथ्राखौल' बुंनांगौ। आरो जेब्ला नोंथाङा नोंथांनि गोसोनि बाथ्राखौ इसोरनो बुंखांबाय, बिनि उनाव दान्दिसे समनि थाखाय निजोम सिरि थादो। मानोना इसोरा माब्लाबाबो दावरावाव बुङा, बियो अरायबो एबा जेब्लायबो निजोम समाव फिननाय होयो एबा रायज्लायो। अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, दानाब्ला आं बयनिख्रुइबो गोनांसिनथार बाथ्राखौ बुंनो नागिरदों, बेनो जादों जाहैबाय, जुदि नोंथाङा थारैनो इसोरखौ जुदि मोनथिनो लुबैमारदोंब्ला, अब्लाना नोंथाङा जिसु ख्रिस्ट'खौ मोनथिग्रोनांगोन एबा मिथिनांगोन। मानोना बिनो लामाया, बिनो सैथो, बिनो जिउआ। मानोना बियो सासे फोरोंगिरि नङा, सासे नाबि नङा, सासे मानसि नङा, नाथाय बियो स्वयं इसोरनि मोनसे महर, आरो बियो गावनो स्वयं इसोर। जेब्ला बियो बुहुमाव दङमोन, बियो खालि बाथ्राल' बुङाखैमोन, बियो गावनि जिउजों, गावनि अननायजों, गावनि बलिदान होनायजों इसोरा माबायदि बेखौ जोंनो दिन्थिबाय। अनजाग्रा लोगो नायगिरि नोंथांमोन, दिनै आं नोंथांमोनखौ बेखौनो बुंनो नागिरदों दि नोंथाङा पारफेक्ट जानांगौनि गोनांथि गैया। नोंथाङा जे सासे रिलिजियास जानांगौ बेनिबो बाथ्रा गैया, नाथाय नोंथाङा सासे सैथो गोसोनि मानसि जानो नांगोन। नोंथाङा जुदि दिनै सासे इसोरखौ फोथायै मानसिब्ला, अब्ला बियो नोंथांनि जोबथा सिनायथि नङा, नाथायब्ला बियो नोंनि दावबायनायनि मोनसे बाहागोसो। मानोना साफ्रोमबो नास्तिकनि गोसोआवबो बबेयावबा नङाब्ला बबेयावब्ला गोसोनि सिङाव मोनसे सोंलुआ थाखोमानानै थायो, आरो मोनसे खालि उदां जायगा थायो, आरो बै गोसोनि लांदां जायगाखौ खालि इसोराल'सो सुफुंनो हायो। अब्ला दिनै, दानो, बे समावनो नोंथाङा जुदि इसोरखौ मोननो हास्थायोब्ला, अब्लाना नोंथाङा गावनि गोसोआव लासैयै बुंदो, इसोर, नों दंमारोब्ला आं नोंखौ मिथिनो एबा बुजिनो हास्थायदों। आंनि जिउआव फै, आंनो सैथोखौ दिन्थि आरो आंखौ सोलाय। आरो नोंथाङा जुदि थारैनो गोसो गोरबोजों जुदि बेबायदि बाथ्राखौ बुंबायब्ला, आं दिनै नोंथांखौ बुंगोन दि नोंथाङा सानसे बे बाथ्राखौ बुजिनो हागोन दि जे नोंथाङा इसोरखौ नागिरगासिनो दङमोन बे नङा, नाथाय इसोरा नोंथांखौ नागिरगासिनो दङ, बे बाथ्राखौ नोङो सानसे बुजि मोनगोन। जाय सुबुंफोरा, जाय फोथायारिफोरा फोथायनायजों इसोरखौ नागिरदों, बिथांमोनानो इसोरखौ मोननो हादों। देवब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, दिनैनि बे भिडिअ'आ इसोरखौ नागिरनो थाखाय एसे मदद लाबोदोंमोन। जायफ्रा इसोरखौ नागिरगासिनो दङ, दासिमबो मोननो हायाखै, साफ्रोमनिबो थाखाय बे भिडिअ'आ एसे इजि जागोन, जों इसोरखौ नागिरनो हायो। जायफोरा फोथायनायजों इसोर नागिरो, बिथांमोना मोनो, आरो जायफ्रा गोसोखौ खेवनानै होयो, बिसोरो मोनो। इसोरखौ नागिरनो थाखाय
पारफेक्ट गोसो जानांगौ बाथ्रा नङा, पारफेक्ट लाइफ जानांगौ बे बाथ्रा नङा, नाथाय जायफोरानो नागिरो गोसो गाबो बिसोरनो मोनो। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। प्रेज द लर्ड, जय मसीह होननोसै। नाथाय बेनि सिगाङावनो खावलायनो हास्थायदों भिडिअखौ शेयार खालामगोन गुबुननो, जेन गुबुनाबो बे भिडिअखौ मोननायनि गेजेरजों इसोरखौ, सैथो इसोर नागिरनायाव मदद मोनो। दे अब्ला प्रेज द लर्ड, जय मसीह बेसेखौनो बुंनानै आंनि भिडिअखौ बेसेयाव दोनथ'बाय। थेंक इउ।